खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव 2025 नि बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ मोननायनि उनाव बिटिसिआव बिपिएफ दोलोनि सोरखार फैनायनि उनाव गिबि खेबै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मटर साइकेल रेली बानजायदों। मख'नो गोनां बाथ्रा दि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिनि दैदेननायाव मैयानिफ्राय जागायबाय बाइक रेली, जेराव क'क्राझार जिल्लानिफ्राय कारिगावनिफ्राय गहपुरसिम बाइक रेलीखौ फिरफिला बिरहोनानै बेखेवजेनो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि काजिगावनिफ्राय जागायनानै बिश्वनाथ जिल्लानि गहपुरसिम 6 सान बाइक रेली खालामनाय जागोन। गोख्रों इउपिपिएल आरो गोख्रों बिटिआर दानायनि थांखिजों जांख्रिथायारि बाइक रेलीखौ मैयानिफ्राय जागायजेनो। बाइक रेलीनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजकुमार नार्जारि, बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय ब्रज कुमार ब्रह्म मुंनि सुबुङा 8 थाखोआव फरायफुबाय थानाय सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बिपिएफ दोलोनिफ्राय गोजान खालामनाय जाबाय होनना बे समाव मिथिमोनदों। जेराव बेबादि इनाय आखुनि हाबा मावनाय आरो खामानिखौ थामहिनबा समाजखौ गुबुंले बार होनायनि थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय एरख'नाय जाबाय होनना मिथिमोनदों। दिनै बलिउड सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर लोगोसे किं खान शाहरुख खाननि दिनै 60थि जोनोम सान। मख'नो गोनांदि शाहरुख खानआ 1965 मायथाइनि 2 नभेम्बर खालार थामहिनबा दिनैनि खालाराव बिथाङा जोनोम मोनदोंमोन। दिनै शाहरुख खाननि गोथार जोनोम सानखौ गाहाम हामलायथि हरनो थाखाय गोबां फेन्सफोरा शाहरुख खाननि न'नि बायजो मोखाङाव फैगोन। बे बाथ्राखौ मख'नांगोन दि शाहरुख खाननि फैनो गोनां सावथुन किं मुभिनि टिजारखौ दिनै फोसावनानै होगोन। शाहरुख खाननि 60थि जोनोम साननि समाव इउट्युबनि गेजेरजों फोसावनानै होगोन होनना मिथिमोनदों। मोनसे दुखुनांथाव आरो बिखा खामथाव जाथाय। गोबां समफोरावनो डक्टरफोरनि गोरोन्थि फाहामथायनि थाखाय फाहामथाय लानो फैनाय सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमानो गोनां जाबोदों। बेबादिनो रायजोनि गोबां जायगायाव बेफोरबादि जाथाय जानायफ्रा नुजाबाय थायो। फिन आरोबाव बेबादिनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सिभिल हस्पिटालाव डक्टर आरो नार्सिं स्टाफफोरनि गोरोन्थि फाहामथायनि थाखाय डिलिभारि जानो गोनां बर' आइजो मामुनि मसाहारिया जिउ गोमानो गोनां जादों। जाय जाथाया बर' समाजाव मोनसे दुखुनि थासारि सोमजिहोदों। गसाइगाव सिभिल हस्पिटालाव गोबां खेब बेबादि दुखुनांथाव जाथाय जानायखौ नुनो मोनबाय थादों। जाथायनि बागै मिथिनो मोनदों गसाइगाव हाब्रुबेल सिभिल हस्पिटालनि साखाथियाव थानाय मासारपारा गामिनि जनपल मोसाहारिनि आंगो बिसि मामुनि मोसाहारिया उन्दै खुदिया गथ' जोनोम होनो गोनांमोन। जायनि थाखाय जनपल मोसाहारिया गावनि बिसिखौ गसाइगाव सिभिल हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोन। नाथाय डक्टरफोरनि लोगोसे नार्सिं स्टाफफोरनि गोरोन्थि फाहामथायनि थाखाय गथ' जोनोम होनो गोनां मामुनि मोसाहारिया जिउ गोमायो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै दायो बिटिसि सोरखारा बे दुखुनांथाव जाथायनि सायाव मा राहा लागोन आरो डक्टर्स नार्सफोरनि बेबादि हाबा मावनायनि थाखाय बिसोरनि सायाव गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआर होनायबो जाबाय होनना मिथिमोनदों। सनिबारखालि एबा मैया 10,000निबो बांसिन चुटिया सुबुंफोरा मोनब्रै आफादफोरनि हेफाजाबजों आसामनि चुटिया जनजाति मर्चाजों खुंजानाय धेमाजि कछारी मैदानाव मोनसे गिदिर सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारिनि जागायनायाव दुलाराय चुटिया जनजाति मर्चा आसामनि मावफुं आफादगिरि डक्टर सर्वेश्वर चुटियाया महरगिरि जुबिन गार्गनि सावगारिनि मोखाङाव गंसे सोरां फोजोंनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन। बेनि उनाव दुलाराय चुटिया जनजाति मर्चा आसामनि बोसोनगिरि डक्टर बुदिनन्द बरुवा बिथाङा माखासे बिबुंथि लाखिदोंमोन। अनुसूचित जनजातिनि थाखाय थामोनथा आरो गावखुंथायनि दाबिजों जानाय गेदेर सुबुं हानजा सुरनायाव चुटियाफोरा गोख्रोङै बाहागो लादोंमोन आरो गोहोगोरा बिबुंथि होदोंमोन। दुलाराय चुटिया जनजाति लाइमोन गौथुम आसामनि आफादगिरि कौस्तुभ बिश्वर चुटिया बिथाङा गावनि बिबुंथियाव ओरैबायदि बुङोदि आसामाव थानाय चुटिया हारिनि सुबुंफोरखौ गोबां जोलैनिफ्राय थगायनाय आरो सोबख'नाय जाबोदों। बेनिखायनो जोंनो एसटि थामोनथा थामहिनबा जोंनि हारिनि मर्यादाखौ नांगौ होनना बिथांमोना दाबि खालामो। बेराफारसेथिं कंग्रेस दोलोआ आयेन आफादाव गुबुन मोन 6 हारिफोरजों लोगोसे टाइ आहम हारिनि ट्राइबेल सिनायथिनि लामाखौ होबथादों, जेराव बिसोरनि एसटि होनांगौनि दाबिखौ लानानै हेंथा सोमावसारदों। मिरु एबसुआ मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 83थि जोनोम सान फालिदों। मैया मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 83थि जोनोम सानमोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एबसु आरो सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि आंगो न'आव गावनि मुसुखायावनो 83थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिदों।
बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन मिरु एबसुनि लोगो आफादगिरि उमेश दैमारी, आखान्थि गाहाय नेहाथारि दिनेश बर' आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीजों लोगोसे कक्लाबारि ओनसोलनि गोबां माहारियारि आफाद आरो राजखान्थि हान्जानिफ्राय नुजाथि फैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदोंमोन। थारैनो जोंनि बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं? बेबादिनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों जेराव सासे बर' सुबुंनि गोथै सह मोननाय जादों। ओंखाम जानो फैफिननो होना ओंखाम जाफैयासै। मबाइलाबो अफसो। मबाइल अफ जानायलाय नागिरहैना मोनहैबाय जितेन बर'नि गोथै सह। मोनसे दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय। जाय जाथाया जादों अदालगुरि जिल्लानि 4 नं बुटियासां गामियाव आरो बे गामिनि साखाथियावनो अन्थाइ महल दंमोन। जितेन बर'आ पबित्र डेकानि क्रेसारनि अन्थाइ जावग्रा जेसिबि नेग्रा महरै खामानि मावदोंमोन। सानफ्रोमबो बे खामानियाव थांना नखर सामलायनो नाजादोंमोन। नाथाय बिनि खाफालाव खोमसि दरसिया अरायसमनि थाखाय साग्लोबसारबाय। थांनाय हराव एबा मैया सानसेनि थांनाय हराव सोरबा दुथां सुबुङा जितेन बर'खौ बुथारनानै गालांदों होनना नखरनि सुबुंफोरा अजद दिखांनाय जादों। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै थाबैनो न्याय होनांगौ होननानै दाबि खालामदों नखरनि सुबुंफोरा आरो दुथां दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेन बादि साजा होनो बिथांमोना खावलायदों। ब्रह्मपुत्र भेलि फर्टिलाइजार कर्परेसन लिमिटेडनि सिङाव रैखाथिनि थाखाय थिसनजानाय माखासे CISF सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि जवानफोरनि गाज्रि आखुनि थाखाय आइजोफोरा हरनि समाव बायजोआव थांनो हायाखै। गोबाव समनिफ्रायनो BHFCL CISFनि इउनिटनि माखासे गाज्रि CISF इउनिटनि मावथिफ्रा केम्पनि खाथिनि बासा टाइप ओनसोलाव थानाय गोबां थाग्रा न'फोराव हाबनानै मोनानि समाव दावराव दावसि सोमजिहोनाय जाथायफोरनि खौरां मोनबोगासिनो दं। बेबादिनो जाथाया शुक्रबारखालि जादोंमोन जेब्ला साहिल शर्मा मुंनि CISFनि सासे जवाना गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। बासा रोखोमनि ओनसोलाव आइजोफोरनि अजद होनाय बायदिब्ला हाजरिका मुंनि गंसे न'आव आथोनारि खामानि बाहायनाय जादोंमोन। आइजोफोरा नामरुप पुलिसनो अजद होदोंमोन दि गोबां कास्टमारफोरजों लोगोसे CISFनि माखासे जवानफोरा मोनायाव बे न'आव फैदोंमोन। शुक्रबारनि मोनायावबो CISFनि जवान साहिल शर्माया बे न'आवनो थादोंमोन आरो जेब्ला दरजाखौ खेवाखैमोन अब्ला दरजाखौ बुख्रुबनो थाखाय उखुम सायाव गाखोनो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव थासारि लाबोदों। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमोनसापुरिनि दलंगुरि गामिनि थुनलाइ ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो किडनि गाज्रि जानानै दं। दुखुथिया बिफा अरुण ब्रह्म आरो बिमा प्रियंका ब्रह्मआ आंगोनि फिसाज्ला थुनलाइ ब्रह्मखौ गोबां फाहामथाय होदोंब्लाबो दासिमबो फाहामनो हायाखै। दुखुथिया बिमा बिफाया गावनि फिसाज्लाखौ मोजां थासारियाव लाबोफिननो थाखाय गोबां रांखावरिनि जेंनायाव गोग्लैदों। बेनिखायनो थुनलाइ ब्रह्मनि बिमा बिफाया आंगोनि फिसाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम रांनि मदद होनो खावलायहरदों। सोरबाफोर गोसो अनफावरि रायजो राजा नोंथांमोना थुनलाइ ब्रह्मखौ फाहामथाय होनायाव रांनि अनसुंथाइ हरनोब्ला नोंथांमोना स्क्रिनाव होनाय बेंक डिटेल्सआव रांनि अनसुंथाइ हरनो हागोन। मोनसे समाव बर'नि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हाथियार लानानै हारिनि थाखाय गावनि साहसि गोहो बोलोजों सोमावसारबोनाय बर'नि जोहोलाव जि बिदायखौ जानो हागौ गोबां सुबुंफोरानो मोनथियो एबा सिनायो। दायो बिथांनि समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे सावगारि जाय सावगारिया दिनैनिफ्राय थांनाय बोसोरनै सिगां इउटुबार प्रकाश नार्जारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों जि बिदायजों सावगारि सेबखांनानै जयै पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। दायो फिन बिथांनि पस्ट खालामनायखौ 2 बोसोरनि उनाव फेसबुकनि गेजेरजों रिकमेन्डेड खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों जेराव गोबां सुबुंफोरनि फेसबुक स्क्रिनाव नुजाहैदों। थामहिनबा गोबां फेसबुक एकाउन्ट थामहिनबा फेसबुक सालायगिरिफोरनि स्क्रिनाव फिन आरोबाव नुजाहैनायखौ नुनो मोन्दों जेराव प्रकाश नार्जारिया ओरैबायदि पस्ट खालामदोंमोन दि बर' हारिनि सासे गोहोगोरा बड'लेण्ड आर्मि लिडार मानगोनां जि बिदाय आदाजों मोनसे गोहो बेफ्रुसार सावगारि। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।